बे बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारनायजों लोगोसे बे जायगानि थासारि बेखौ खबर लाबाय थानाय जादों। आं मैयाबो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि बिथांजों रायज्लायहरदों आरो बे जाथाया थारैनो जोंखौ दुखु होदों आरो खोब मोनसे जायगानि जि मोनसे थासारि बेखौ बारा मोजाङै मिथियैयाव एसे गोनो गोथोआव गोलैदों। दा बाथ्रा बेल' जे जोङो जिहेथु बर' फिसा हिसाबै जोंनि थांनानै थानायाथ' जों हायावनो सोनारनानै थायो। दा बेवहाय हरखाबै आसाम सरकारा आदानि माने कम्पानिनो जि मोनसे हा हगारनायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेवहाय उनाव मिथिबाय जे गोबां माने बर' न'खरा बेवहाय खहा जागोन। गोबां बर' न'खरनि माने आबादनि जेनोखि हा गय बागाननि हा बायदिसिना बागान दङ बेफोर खहा जागोन। दा बेखौ नायोब्ला जों ओरैबायदि बुंगोन दिनै बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे आयदानि सायाव जोंहा जिहेथु बिटिआर गभर्नमेन्टबो थाबाय आरो गाहायै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ सिगां सावरायनानै लानांगौ। दासिमबो सम दङ जोंनि नुनायाव। मानोना जेब्ला बेखौ बोलो होनानै जुदि हाखौ सेयोब्ला दावरावआ जोबनायनि लामायाव फैनाय नङा, बारासो जागोन आरो गासैबो जोंनि बर' फिसा जायफोर होखारजागोन बे बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे बिथांमोनाबो माने न' गैजायै जानो गोनां जाया, हा गैजायै जानो गोनां जाया, जों बे सेन्टिमेन्टखौ नोजोर होनांगोन। आं बेखायनो थोंजोङै जोंहा बिटिआरनि मानजाथाव चिफ प्रमद बर' सारखौ दिनै खावलायनो लुबैदों बे बिथिङाव बिथाङा थाबैनो गावनो एसे हाबसननानै बे बिथिङाव रायजो राजाजों एसे सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबनो हायोब्ला मोजां। आसाम सरकारनि माखासे पलिसिफ्रा बिथांमोना दिसपुरनिफ्राय जाबसिन नागिरो आरो आसाम सरकारनि मथे थांजोबाबो जानाय नङा। जोंहा जोंनिबो सार्थखौ जों नायनांगोन आरो बेखौ जों खावलायगोन जे बेवहाय बांद्राय पलिटिकेलाइज खालामनाङा जाथायखौ। पलिटिकेलाइज खालामोबा मैया नुदों जे सोरनिबा सावगारिखौ सावदों, बेवहाय मुसुखा सावदों, बेफोर मोनसे एक्सट्रिम स्टेप होननानै जों सानो। बिसिम थांलायनाङा। दासिमबो जों रायलायनायनि गेजेरजों बेखौ फोजोबनो हानायनि मोजां लामा दङ। जिहेथु हा हुनि बिबाना जोंहा बिटिआरावनो दंखायो। जोंहा हानि बिगोमाबो दं, इएमबो दं आरो बेजों लोगोसे जायगानि सरकारनि माखासे बिबानगिरिफोर थाहैबाय। बेखायनो बे जेंनाखौ रायलायनानै फोजोबनो हानायनि मोनसे लामायाव दङ। बेखौ रायलायनानै जोबा होननानै जों फोथायाखै। बे जोबगोन आरो बे जेंनाखौ फोजोबनो हायो। नाथाय बेखौ लानानै पलिटिकेल माइलेज लानाङा बेखौ जों खावलायगोन आरो बांद्राय माने पुलिसफोरखौबो जाहाथे गोहो दाहोथों, जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा पुलिसफोरनि लावथि जाहाथे मोननो गोनां जाया, सोरबा जोंनि गेजेराव जिउ गारनो गोनां जाया, बेखौबो जों खिन्थु सरकारखौ खावलायगोन। बिथांमोनाबो खिन्थु संजमि जानांगोन। मानोना मैयानि जि सावगारि एखेबारे होसोलायनाय मानाय जादों, जाहाथे बेनो जोबथा जायो आरो दिनैबो एसे रिपर्ट मोनबाय थादों। बेनिफ्राय आरो बांद्राय थांनाङा। जोंनिनो सरकार बे बिथिङाव नोजोर होथों खावलायबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय।